मोनसे खोथा दंमोन। आरो मा खोथा बेयो? नोंबा खोनासङा? मा? दे आरो बिदिबा बुंदे। आं हले बुङाबा मिन्थिया दे। मानोबा? मानोबा माने आं बारा इसाराखौ बुजियाना। आच्छा। होमबा आं बुंसै, नों खोनासंदो। दे होमबालाय बुंलाय। मानोना माने इयो आंना गाइखेर जाना फैनाया। नों थाथ'दे, गाइखेरा गोदौफावजोब्बाय बे। नुबाय दा, खारलायबाय दा। इयो माबा न'फोरालाय एसेबां मानि गिदिर। माबा टावारानो नाङा ओमफ्राय। नांदोलाय दा हे सर। मानोबा नाङाथाय। बे नेटवर्कखौबो मालाबा जि रागा जोंनो ओंखारखायो आङो। साला नांगौ समाल' अबेयाव खाना थायो बियो। बे नेटवर्कआबो सोर गोसथोनायखौ लोगो हमनो थाङो बियो? सोर गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थाङो? दसेनो प्लट थांबाय थायो। नेटवर्क फाग्ला फैगोना फैया नोंलाय? नांहांदों माथो। आंहा सिमांखौ कल खालामथारनांगौ। दे ना एसे नांना होदो। ओरैनोबा रायलायनो जायगायानो गैया। मानो दे हमा बे सिमाङाबो। ओरैनोबा नोंजों रायलायनो थाखाय आङो उखुमाव गाखोलायथारदों। नङाबा सोरबा खोनाबा जारला जागोन ना। आरो बिनि सायाव नेटवर्क नांबावा फाग्लानि फिसाया। इयो दा सोरबा नुबाय बायबा जारला जाथारगोन। थाबबो फैया नेटवर्कआनो। बे सिमाङाबो फनखौनो हमा हरबाबो। एसे मुस्किलै बेहायसो नांदों। आंनालाय हिन्जावा बहाथो गोमाबाय थायोब्रा दारमासखैनो। नांदों माथो। हेलौ खोनादोंना? बेथ' जुरिनि आवाजसो। बहा दं बेलाय? खोनादोंना? हेलौ सिमां, आं जुरि, नोंनि जुरि। बहा दं नों जुरि? सिमां, आं माने जुरि। इयो माथो आंनि फिसायसोलाय। ओइ जुरि। सोर आं नोङो? सोरजों रायलायदों नोंलाय? रावजोंबो रायलायाखैथ'। सोरजों रायलायनांगौ आंलाय? जाम्बा सानदों नामा आंखौ? गाहायाव फैलाय नों। थाङा माथो आङो। मा बान्द्रामि खालामबाय थायो नोंलाय? मानजा मोनाखैना आंजों? नोंहा मा नांजादों सोरां मावजि बुन्दा? आं जेरावखि थाया जेखि खालामा। एनि प्रब्लेम? बावनाङा, आंनि न'आवसो दं नों। बिनिफ्रायनोथ' खारनो लुगैबाय आङो। ओंखारबोगोन ना बोआ नों, हो? ना लावथिजोंनो मोनगोन नों? इयो माबायदि होनथारो? बुलाय नोङो, नोंखौ जेलाव हरगोन आङो। मा बारजौ थादोंब्रा बेलाय? र' थांनि आं गोजौआव। बांद्राय बारजौ थादोंना नों? नायगा सोरां, आंखौ बुनांगौबा नोंखौ बुफिनखागोन आङो। बुमारगोनबो आं। बांद्राय हौवाला जादोंना नों? नै नोङो। बिगुरखौनो बेदलाबायजोबगोन आं दा। सोर सेंग्राजों रायलाया नों? आंलाय सोरजों रायलायनांगौ? ओंखारगोन ना ओंखारा नों? जासै नामाब्रा? ओंखारगोन ना? ओंखारनि। बांद्राय हौवाला जादों बे। नायगोन आं नोंखौ। खोनासं, आंनि न'आवसो दं नों। मोजाङै थानबा था बेथि। दाम जागोन हलेबा। सोरां मावजि बुन्दा। आरे बर'सा। मा जाखो? आरे मा जाखो माने जोंना न'आ मा जाबावनांगौ जाखो? जि गोबाव जाबाय बेयाव फैनाया। जा गोसोखांखादोंलै आङो। ओमफ्राय नों थांनो लुगैदों नामा? आं लुगैदोंथ' आरो। खत्त' मिस खालामबाय थायो आङो। ओमफ्राय अबस्थायासो माबायदि जाना दंथाय? मानोबा? माने न' सिबनो मोनला, मानो मोनला,
मैला जानानै थासिगोन बियो। र' मालाबा थांगोन। ओमफ्रायथ' आं थांनो लुबैबायमोन ना। बेनोथ' ब्रा थांगोन ना मालाबा। ओं थाब थांगोन दे जोंहा। नों बेयाव थानो सुखुवाखै नामा? नङा बिदि नङा माने थेवबो जों बैयाव थाबाय थायो नालाय बेखायनो एसे बेयाव थाबाय थायोबा आं सोरांखौ बावनोनो हानाय नङा माथो। अखानायब्लानो सोरांखौ लोगो मोनो। ओमफ्राय बर'सा जोंहा मालाबा बेरायनो थांगोन दे दसे। दे। न'आव थाबाय थाना बरिं मोनथारबाय आङो। दे मालाबा थांगोन। ओं दे बिदिनो खुसि थाबानो जाबाय। आरोलाय माथो नांबावगौ। नोंखौ गोजाननिफ्राय नाहरसै माथो खालामनो हाबावनो। नोंथ' थांबाय। नोंनि गोसोखांनाया गोमोरनाय नङा जिउ। गोसोखांथि जाना थागोन नों आंनि बिखायाव आंनि हां जोबजासिम। ओमफ्राय ना आइया न'आव थाङैनि बुंबाय थायो माला थांगोन। मालाबा थांगोन। इयो गासिबो मालाबाल' माबा दिनै गाबोन बेलाय फैगोन ना फैया? जानोबा फैगोन ना फैयाथाय। मानो फैया बेलाय? बिदिबा आं रायलायनो बाबायलै। थेंक इउ आंनि खोथाखौ मानिनायनि थाखाय। मा खालामखो दिनै आंनि जुरि सना? नों दुखु दाजा सना। नोंखौ लायनो थांगासिनो आं सना र'। आंनि जुरि सना नोंनि सिमाङा नोंखौ हाबा खालामनो लायगासिनो र'। सोर बेलाय दारमासथिनि? सोर बेलाय सोर सोरां बेलाय? जुरि चिटनिखौ बानायखांबायमोन आङो। अ दे जाबाय होमबालाय। ओं जासिगोन खोमाने ओमफ्राय एमि माथो मानसिफ्राबो बांद्राय गैखाया नालाय। ओं थोबाय दे मानोथो एसे बुरजा नांगौ ना? ओरैनो न'नि गोजासो जाखागोन ना जोङो। ओं बेनोथ'। बाब नोंनि थाखायसो दिनै गोथाव गोथाव मोनजाखासिगोनलै। इस नंगौ नामा? ओं आंथ' बानायनोनो रोङाना बेफोरखौ। नोंहासो मालाय गासिबो रोंजोबगौ। आंथ' जानोल'सो रोंगौ दा। अह आंनि एमि सना बेखौलाय मा सोलोंबानो रोंबाय आरो। बेसेथो गोराफालाय बेलाय सेंग्रा सावनायालाय इजिसो दा। थेवबो नोंनि एवनायजों हायाना गोथाव जाखायो दा। ओं दालायथ' दिनै जों सानैजों बानायबायना। आं जेसेबां खालामदों नोंबोथ' खालामदों माथो। दालायथ' नानायावबो नोंबो हेल्प खालामबाय। ओं एबार आंबो नोंनिखौ नायबाय थाबा रोंसिगोन। बर'सानो सावना होबाय थानो हासिगोन आंबो। बाब मालायसो। दे होमबाने नों थाथ' दे। ओं दे। मानोबा खर'आनो साबाय थादों दिनै। मोनायाव थाब उन्दुनो थिनबानोबाथ'। नङा माथो। क्राइम पेट्रल नायबाय थाग्रा बे। बेसे मोजां नायनो नोंलाय मा मिथिनो। मोनायाव थाब उन्दुनांगौब्रा उन्दुनाय टाइमाव उन्दुनांगौ। नों नाना होबायना एबार हामसिगोनबो दे। ओइस माखौबा? नंगौथ'। ओमफ्राय नोंना लोगोआ जेबो रोंमारा नामालै? माने? खामानिफोरखौ? बेलाय थगायनायानो। बेलाय गासिबो खामानिखौनो रोंजोबगौ। दानाय गायनाय फुनाय गासिबो खामानिखौनो रोंजोबखागौआनोलाय। मानो रोङा होनदों बेलाय होमबा? जानोथाय मानो जे थगायबाय थादोंथाय बियो।
सोंदोंमोन मालाबा खिन्थागोनसो होनना बुंदों। मानोलै बेबा? जानोबा दिनै सोरां मावजि बुन्दानो एसे मोजाङै सिंग्रा होनोसै आङो। दिनैहाय एदावथ'ला र', सानफ्रामबो एदावो ना। जि मोजां बानायखादों दा आङो सोरां जानाय नायनोबा। आरो दिनैथ' जेबो गरबरबो होआखै आं मोजाङानो। सोरखौ एसेबां सानहाबदोंलाय? नों फैबाय मोजाङानो जाबाय दे। मानोबा? मानोबा माने मिस्टार मावजि बुन्दा न' जानोबा सिंग्रा सावदोंमोन आङो। देनाय जानोना खिन्थानाय जोंहा मायदि जादों? आं जाथ'लालै। मानोबा? थावनिखौ बारा जानो हायाना आं। नंखायना नंगौथाय? नंगौब्रा नंगौ। नोंनि जाग्रायावथ' गरबर जाखायो। जाथारा लां दिनै, उदैयासो गाज्रि जागोन। मोनथिखायो आं नोंनि आखलखौ। दे जायाबालाय जायासै आरो। ओं माब्लाबा जागोन र'। जासिनायावनो जाखानांगौ मिथियाबालाय। गाबोनबा मा जायो, मोनजागोन ना मोनजाया बेबा? मोनजागोनब्रा मोनजागोन। मानो मोनजाया जानो? र' थाथ'। दिनैसो जेबो गरबर होआखैमोन आङो। दिनैसो जानो रोङासै नोङो सोरां मावजि बुन्दा। आंनो जाजोबगोन माथो जाखो? आं जाबायलेखा माथो जानायानो आंनि खामानिखा। बर'साया गोथाव मोनखागोन बियो। इयो दिनैसो मिन्थिबाय आङो सिंग्राखौ बिदिसो बानायो होनना। थेंक्स टु जुरि। नङाबाथ' आं रोङानोमोन। बर'सानो हैनोसै आङो। ओमफ्राय जोंहा सानैजों जानोसै ना बर'सा? आरे वाह। आदानो लांसै नामा? ओं। बाब माथो गोथाव होनथारदोंलाय। माबा एसे मोजां जानो थिनबाय आङो, जाबावलाया। जायाबालाय माथो जाखोसै आंहालाय। अब्लाबो एसे मोजां जासिलायदोंमोन आङो सोरां मावजि बुन्दानो। माखौबा जाबावलाया। मा नों बानायनाय नामा? बेथ' सोरां मावजि बुन्दानिसो आवाज। ओमफ्राय सोरजों रायलायदों बेलाय? आं बानायदोंमोन। नों रोंगौ आरो? आंथ' रोङानोना, नोंथ' मिथिखायो माथो। जुरिजों आंजों बानायदोंमोन। जुरिया फोरोंदोंना आंखौ। नंगौ नामा? आं जानो हागोन ना मोनसे? बिराद गोथाव मोनदोंथ' माथो। जाबानो जाबायना। नों बानायनायबा गोथाव जाखागोन माथो। एसेबांबो नङा दे। गोथाव मारमोनथ'। जुलियाबो बानायखादोंथ', जाहैबावनो हागोन। जानो बाबायना। बिसोर सानैजों दासिमबो लोगो हमो? दासिमबो सोमोन्दो दं नामा? आंबोथ' एसे मोजां जासिदोंमोन ना नोङो सिंग्रा जानो। आंनिखौथ' जायाखै नों। दालाय माथो एमिनिखौ जादों। बरिया जामारदों माथो। नंमारगौना? आंथ' गैयाना। सोरां मावजि बुन्दा, आंनिखौलाय मानि थाखाय जानो हायासै नोङो? दे होमबा हैदो दे। ओं दे, थाथ' होमबा। बाय। दे। आंनिया मा गोथाव नङा नामा? एमिखौलाय आंसो फोरोंदों। नाथाय नों आंनिखौ जायालासे एमिनिखौसो जादों। जुरिनिखौ जायाखैना नोङो? जाय बुस्थुआ खेबसे आंनि जाबाय माने आंनि जाबाय। जुरिजों आं। मा दिनैलाय मानि एसेबां दुखु? नोंलाय मा नांगौब्रा? ओरैनो सोंबाय आरो।
नोंनालाय आरो मा दुखु जानो एमिल'सो दा एमिया दा नोंनि बिबाजैसो बेखौलाय मानो गोसोथोबाय थानांगौ गावनि बिबाजैजोंनो नोङो जुरि आवाजआ गाहायाव मा होननो सानदों नोंलाय गुड नाइट जानला मानला दाबुंखौ आंखौ